खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादनि फिथाइ फोसावनायनि उनाव स्कुल कलेजफोराव रंजानायनि थासारि मोजां फिथाइ खालामनायखौ लानानै जायगा स्कुल कलेजफोराव रंजानायनि थासारि आरो गामिफ्रावबो मोजां फिथाइ खालामनायखौ लानानै बरायनाय थासारि नाथाय गुबुन फारसेथिं हायर सेकेन्डारि जोबथा आनजादखौ उथ्रिसार जानो हायैनि थाखाय सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानो थांखि लादोंमोन नाथाय ओनसोलनि सुबुंफोर आरो पुलिसा जिउ रैखा खालामनो हादों फरायसुलिनिखौ बुरलुंबुथुरनि सायाव थानाय जगिघबा पन्च रत्न दालांसानिफ्राय बाज्रुमनो नागिरदोंमोन सासे फरायसुलिया बेखौ नुनाय लोगो लोगोनो खाथि खालानि सुबुंफोरजों लोगोसे पुलिसा फैनानै हिन्जावसा गथ'खौ रैखा खालामफैनो हादों गोबां नाजानायनि उनाव आरो गोबां बुजायनायनि उनाव फरायसुलिखौ बे गेदेर खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हादों उनाव बिमा बिफानि आखायावबो गथायनानै हरदों फरायसुलिखौ जोंनि बर'फोराबो दा सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगाबाय गुबुन बिथिं जेरै गेलेनाय मोसानाय बायदि बिथिंनि अनगायै दा सोलोंथाइ बिथिङावबो गोबां सिगां फारसे आवगायबाय जोंनि बर'फ्रा थिग बेबायदिनो उदालगुरिनि अम्बिका दैमारि बिथाङा गासै आसामावनो इंराजि आयदायाव थांनाय हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टआव टप खालामदों अदेबानि इंराजि आयदायाव आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिनो हादों गासै 99 नाम्बार मोननो हादों बिथाङा उदालगुरिनि टंलानि दुदिनि गामिनि थागिबि साइन्सनि फरायसामोन बिथाङा सिगमा पइन्ट इन्टिग्रेटेड एकाडेमिनि सासे फरायसामोन आरो बिथाङा हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादाव गासै 92.6 जौखोन्दो मोननो हादों बिथांनि अनगायैबो कनिका बसुमतारी बिथाङाबो बर' आयदायाव आसामावनो बयनिख्रुइबो बांसिन मार्क मोननो हादों बिथाङा 96 मार्क मोननो हादों उदालगुरि जिल्ला माजबाद सिनियर सेकेन्डारि स्कुलनि फरायसामोन कनिका बसुमतारी बिथाङा जामुगुरिनि डिमापुर गामिनि थागिबि बिफानि मुङा तपन बसुमतारी आरो बिमानि मुङा कल्पना बसुमतारी बिथाङा अदेबानि कल्पना बसुमतारी बिथाङा हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि आनजादाव गासै 85.8 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादों सोनाब बंग'नि नैथि खोलोबनि भट होनाया मैया जोबनानै थांबाय गुबुन बिसायख'थिफोराव सोनाब बंग'आव जेरैबायदि हिंसायारि जाथायफोर जाबोदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो सोनाब बंग'नि दाब जायगायाव हिंसायारि जाथायफोरा जानो मोन्दों मैयानि नैथि खोलोबनि भट होनायाव गासै 91.35 जौखोन्दो भटारफोरा भटखौ होदों मैया 142 बियाबनि थाखाय भट होनाया जादोंमोन गिबि खोलोबनि भट होनायाव 92.88 जौखोन्दो भट होनाय जादों गुबुन बिसायख'थिफ्राव हिंसायारि जाथाय जानाय बायदि मैयानि सानावबो गोबां जायगायावनो गोबां हिंसायारि जाथायफोर जादों जेरै सिकिउरिटि फर्सआ माखासे जायगायाव लावथि सिबनायखौ नुनो मोननाय जादों नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों पलिं स्टेशनाव पलिं एजेन्टखौ हाबनो होयैखौ लानानै दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो बिजेपिनि बटनखौ खोबथेनानै दोनखुमानो नाजानायनि भिडिअ'आबो समाज बिजोङाव जोबोरैनो गोसारदों बेनि अनगायैबो चाप्रा सान्तिपुर बांगेर बेफोरबायदियाव बुफाय बुसि खालामनाय जाथायबो जानो मोन्दों दोलोनि मावथिनि गेजेराव बुफाय बुसि खालामनाय जानायखौ नुनो मोननाय जादों जेराव नदिया जिल्लानि चाप्रायाव बिजेपिनि एजेन्टखौ टिएमसि दोलोनि मावथिफोरा गाग्लोबनायनि अजद बिजेपिनि पलिं एजेन्ट मुसाराफ मिरखौ गाग्लोबदों टिएमसि दोलोनि मददगिरिफ्रा होननानैबो अजदखौ होयो बिजेपि दोलोनिफ्राय सान्तिपुरावबो धोन सम्पति खहा खालामनाय आरो बिजेपिनि खेमाव फार्निचार बायदिखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे बांगार ओनसोलावबो माखासे पलिं एजेन्टफोरखौ बुथनि सिङाव हाबनो होयैखौ लानानै दावराव दावसि जानायनि अजद सिखांदों खोलानि 14 फारगानासनि बिजेपिनि केन्डिडेट बिकास सरदारनि गारिखौबो बुफाय बुसि खालामनायनि अजदखौ होदों बेराफारसेथिं टिएमसि दोलोनिफ्राय ममता बेनार्जी बिथाङाबो अजद होयोदि बिजेपिया जेरैखिजाया देरहानो थाखाय सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्सखौ बिजेपिनि थाखाय बाहायदों आरो टिएमसिनि मावथिनि न'आव थांनानै सिआरपिएफआ गाग्लोबहैदों हाराहास्ति खालामहैदों होननानै अजदखौ होयो आरो बिजेपिया नारा-नाथा देरहानो थाखाय बायजोनिफ्राय नोजोर लाखिग्रा लाबोनायजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस आरो एडमिनिस्ट्रेटिभ अफिसियेलफोरखौ सोलाय-सोल' खालामदों टिएमसिनि पस्टारफोरखौ बोखारहोदों आरो बायजोनिफ्राय गोबां सुबुंफोरखौ भट होनो थाखाय लाबोदों होननानै अजदखौ होयो ममता बेनार्जीआ नाथाय गुबुननिफ्राय जेसेबांखि सुबुं लाबोआ मानो ओनसोलनि सुबुंफ्रासो भटखौ होनानै देरहाहोगोन होननानैबो फोरमायथियो बा अजदखौ होयो ममता बेनार्जीआ क'क्राझाराव थानाय बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन लोगोसे हस्टेलावबो फ्रि एडमिशन मोननो हागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो बे बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जेराव इंलिश बड' आरो एसामिस बे मोनथाम मिडियामाव फरायसाफोरा सायख'नानै फरायनो हागोन
मख'नो गोनांदि फरायनायाव लोरबां फरायसाफोरखौ आनजादनि सिगां सिगां एक्सट्रा कोचिं क्लासबो होनाय जायो। बे फरायसालियाव फरायनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थानायनि मोजां खाबुबो दङ, देबानि हस्टेलबो दङ। फोरमायथिनो गोनांदि थांनाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव 2 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हादों, 21 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 11 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन मोननो हादों। बेनि मादाव सासेया डिस्टिंक्शन मोननो हादों। मोजाङै सुलाद लानो थाखाय 8638745056 नङाब्ला 9957015402 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। माखासे लाइमोनफोरा गावसोरबो खैफोदाव गोग्लैयो आरो गुबुनखौबो खैफोदाव खोख्लैयो। जौ लोंनानै बा निसा जानानै गारि मटर सालायनानै गावबो खैफोदाव गोग्लैयो आरो गुबुनखौबो खैफोदाव गोग्लैयो माखासे लाइमोनफोरा। जोबोद गोख्रैथिजों गारि मटर सालायनाय आरो लामा सामायाव स्टान्ट खालामनाय बेफोरनि हेंथा जोंनि प्रशासना गोख्रों राहा लानायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै, जायनि जाहोनाव जोबोद गोख्रैथिजों गारि मटरखौ लाइमोनफोरा सालायो आरो लामा सामायाव स्टान्ट बानायनानै थांलाय फैलाय सुबुंफोरखौ जेंनायाव खोख्लैयो माखासे लाइमोनफोरा। थिग बेबायदिनो गलाघाट सोहोराव 3 निसा लानाय लाइमोनफोरा खाथि खालानि सुबुंफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समावनो गंसे भार्ना गारि लानानै गोबां गोख्रैथिजों खेबले थांलाय फैलाय जाबाय थादों लाइमोनफोरा। फुङाव बेरायग्रा आरो हाथाय बाजाराव थांग्रा सुबुंफोरा जायनि जाहोनाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। मानो होननानै बुङोबा लाइमोनफोरा सौख्रांहां बेबायदि खालामनानै गारि मटरखौ सालायबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेखौ लानानै पुलिसनो फन हरनानै मिथिहोहरनाय जादोंमोन, नाथाय पुलिसा खावसे घन्टानि उनावसो नुजाथिफैदों होननानै फोरमायथियो। नाथाय पुलिसा बे थावनियाव नुजाफैनायनि सिगांनो जोबोद गोख्रैथिजों खारनाय भार्ना गारिया गंसे मोब्लिब खुन्थियायाव जोबोद गोख्रैथिजों सौख्रांहैदों, जायजों गारियानो रोहो अर जोंब्लावदों होननानै फोरमायथियो। बे जाथायनिफ्राय 3 निसा जानाय लाइमोना खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथियो। उनाव ओनसोलनि सुबुंफ्रा रागा जोंनानै 3 लाइमोनखौ एसे बुनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरो। 3नि मुङा राजेश सयकिया, ऋतिक गगৈ आरो आलफ्रेड आलम बरा होननानै फोरमायथियो। ओजोंहाय धेमाजि जिल्लायावबो सुइफ्ट गारिया गंसे ट्राकखौ सौख्राङो। निसायाव थानाय सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया जोबोद गोख्रैथिजों फैनानै दिदोमै थानाय गंसे ट्राकखौ सौख्राङो। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। ओजोंहाय सनारियाव डाम्पार गारिनि सौख्रांनायाव सासे साइकेलजों फैनाय सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। थांनाय साननैसो सिगां सोनाब कार्बि आंलंनि देरामुगाव गावनि असे फिसाजोआनो गावनि बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे बुथारग्रा पुजा मालाङाबो बे समाव दा जोबथाहां लाबाय। सोनाब कार्बि आंलंनि देरामुगाव जानो मोन्दोंमोन बे गिख्रंथाव जाथाया। पुजा मालाङा गावनि बिमाखौ बुथारनायजों लोगोसे बिफा आरो बिनानावखौबो गाग्लोबदोंमोन। बेनि उनाव खारखुमानानै दंमोन पुजा मालाङा। गोबां नागिरनायनि उनाव पुलिसा पुजा मालांखौ हमनो हाबायमोन आरो जोबथेसालियावबो दैथायहरबायमोन। बेनि उनाव जोबथेसालियाव पुजा मालांनि देहाया हरखाबै गाज्रि जादों। देहाया हरखाबै गाज्रि जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो पुजा मालाङा जोबथाहां लाबाय, अदेबानि थैबाय होननानै पुलिसा फोरमायथिबाय। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।